मोनसे गेदेर खौरां फोसावदों आसाम सरकारा। गोजोनथाव खौराङा बेनोदि आसाम सरकारा आसाम रायजोनि लाख लाख साख्रियालाफोरनि सुथि फोसावदों। सानबानि थाखाय आसाम सरकारा आसामनि साख्रियालाफोरनि थाखाय सुथि फोसावदों। बिमा बिफा वन्दना बिथांखिनि सिङाव जर'खा सरासनस्रा सुथि फोसावदों। नभेम्बर दाननि 6 आरो 8 खालाराव मोनसे जर'खा सरासनस्रा सुथि फोसावदों आसाम सरकारा। 7 नभेम्बराव आसामनि साख्रियालाफोरा छठ पुजानि बन्द'खौ मोनफुंनो हागोन। 9 नभेम्बराव नैथि सुनिबारनि बन्द' थागोन आरो 10 नभेम्बराव रबिबार। आसाम सरकारनि साख्रियालाफोरा गावनि बिमा बिफाजों एबा गावनि न'आव गासै सान 5 थानो हागोन। आसाम सरकारनि सरासनस्रा खुंथाय बिफाना गांसे बिथोनलाइ फोसावनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदों दि आसाम रायजोनि लाख लाख साख्रियालाफोरा सानबानि थाखाय सुथि मोनगोन। सानबानि थाखाय आसाम सरकारा आसामनि साख्रियालाफोरनि थाखाय सुथि फोसावदों। बिमा बिफा वन्दना बिथांखिनि सिङाव जर'खा सरासनस्रा सुथि फोसावदों। नभेम्बर दाननि 6 आरो 8 खालाराव मोनसे जर'खा सरासनस्रा सुथि फोसावदों आसाम सरकारा। 7 नभेम्बराव आसामनि साख्रियालाफोरा छठ पुजानि बन्द'खौ मोनफुंनो हागोन। 9 नभेम्बराव नैथि सुनिबारनि बन्द' थागोन आरो 10 नभेम्बराव रबिबार। आसाम सरकारनि साख्रियालाफोरा गावनि बिमा बिफा